लोगोफोर खुलुमबाय आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय स' लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनो स' बानायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माने ओरैबायदि मिनिथावनाबो जायो आरो समबा जायफोरा आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबावसै माने साबस्क्राइब खालामना लाबासो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोनबाय थागोन नालाय समबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो स्टार्ट खालामसै आं माने लोगोफोर आंना बिखुंसा एसे खोमाया बारा खोनाया आरोना एसे खम खोनायो आरो माने लासै होनबाथाय खोनाया आरो ओमफ्राय बिथिंजाय आरो हारसासो जाहैबाय नालाय मोनजा माने ओरैबायदि मिनिथावना जादों आं मिया माने बिखुनजो बुंदोंमोन आरोना मा अलप साहा बानायबावसोन बोलो होननायाव आंखो माने दै जगसेसो लाबोना होफैदो आरोना दै जगसे लाबोना ओमफ्राय आं दा मा होनबावनो होनफिनासै आरोना ओमफ्राय मिनिनोसो ओंखारो आरो माने आरो दिनैबो फुङाव जाबावबाय आरोना आं दा दुगैखांबाय आरोना दुगैनानै थाव फोननानै बिदोंमोन आरो माने थाव लाबोलाय हारसानि होनदोंमोन आरो मा तेल कटासो होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय बुंनायाव आंखौ बुंबाय जे गावहा मैगं गोथां लाबोदों नालाय मैगं गोथां लाबोनाय माबा गोखै मैगं गोखै लाबोनायखाय गाव होनबाय आरो एसे खम खोनाबाय नालाय आंखौ बुंबाय टेङा हाक होनना बुंबाय आरो टेङा हाक तिन टेङा हाक होनना बुंदों आरो माबा आथिं माबा फारथाम माबा गोनां गोखै मैगंनो आरोना थाव बिनायाव आंखौ बिदिसो बुंबाय आरो माने गाव एसे खम खोनाबाय नालाय थाव बिनायाव बिदि बुंदों ओमफ्राय मियाबो आरो साहा फुदुंनो होनायाव आंखौ एसे बोरैबा एसे लासैबो होनदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बेहाय आंखौ दै जगसे लाबोना होफैबाय आरो खाथियाव ओरैबायदि मिनिथावना जादों आरोना लोगोफोर बेयाबो आरोना फिसाजो आरो नैथि बिबागेनाबो जिरायनानै दं आरो सासे बेटिया उन्दुनानै दङ बिखुनजोआ माने एसे टेनसनावबो थायो आरोना माने फिसालायाबो बिहामजोआ बोसोरसे सिगां थायबाय फिसाज्लाया बोसोरसे उनाव थायबाय नालाय बेनि टेनसनावबो एसे बोरैबा आवसाव माबा माबि सानग्रांबाय थायोदां आरोना माने फिसौलाफोराबो उन्दै नालाय जानाय लोंनाय संनाय मानाय टाइम मोना नालाय बेनो बिसोरखौ स्कुल थांनाय बिदाय होनाय मानायावनो एसे प्रब्लेम जायो आरोना बेहायनो एसे टेनसन जायो आरो आंना बिहावाबो गैया नालाय सिगाङावनो थैखानाय माने आरो लोगोफोरना बे फैबा बहुद आङो इन्टारेस्टेड मोनो आरोना थांनो बायो आरो दा जों फुजानि माबायावसो फैदोंमोन आरो फुजा नायनो होननानै दा मोनायाव आं फुजाखौ देखायहैनोसै आरोना लोगोफोर नायबानो जाबाय दा मोनायाव बिसोरनि मोसानाय मानायफोरखौ माने माबायदि दा मोनायाव देखायनोसै मिया थांदोंमोन आरो माने अखा हाबाय ओरैबायदि अखा हायो बार फैयो बे फुजायाव माने पाहारिया फुजानो आरोना बेनि थाखाय स' होमबा मोनासिम वेट खालामदो मोनासिम देखायनोसै आं मोनायाव थांनानै स' होमबा बेनो आरोना आं माने थाव बिनायाव थाव सोंनायाव नैबे ओंख्रिखौसो होननानै बुंदोंमोन आरोना तिन पातिया टेङानो आरोना माने आं थाव बिनायाव बिसो बुंदो आरो आंखौ नै दाबो पुरा न'आव फैनायखाय बिराद लेभेल बारा जाथारदोंना होखारगासिनो दं आरो आंखौ पुरा होखारगासिनो दं आरो आंखौ पुरा बे मैगंखौ देखायदो आरो नै पुरा दाब्लिनि बिमानि न'आव बेफोरनो आरो माने न'आव रावबो गैला नालाय खामायग्राबो रावबो गैला फिसौलाफोरा देरबासो दा मा जायो आरोना माने रावबो गिदिर मानसि गैला खामायनाय मानसि गैला नालाय गावनो बिखुनजोआ खस्थ' खालामनानै बिबागेन सानैखौ फरायहोगासिनो दं आरोना माने नैबे लोगोफोर जोंनि हिन्जावनि बिब' आरोना बै नैबे साइडआ
थांखो इथि थांदो आरो बाराव नैबे आरो गामिनि जाहैबाय माने बिसोरनिथ' लोगोफोर एसे गस्लाफोरा गाना आरोना दाबो आंखौ मिनियो नैबेलाय बिब'आ बेनो आरोना लाजिनानै थांदो आरो बेबो गस्ला गानाखै लाजिनानै थांबाय फिसाजोआ बिथिं आरो बिटिया गाबबाय थानायाव नै बिथिं सासे फिसा गिदिरा लालाबाय आरोना बिथिं आरो माने लोगोफोर बन लायबाय आरो बन बायनानै दा हाजिरा सिनखावसिगोन सोर लोगोफोर भिडिअ बिदिनोसै बारा गोबाव खालामबाय सवाबिन दा बोले सवाबिन बिराद ভাল পাই খাব थेंक इउ